আগত গভৰ্ণমেণ্ট অফ ইণ্ডিয়া বা গভৰ্ণমেণ্ট অফ আসামক আমি NOC দিছে हाग्रामा महिलारि BTC-नि चिफ बिथाङा मानो हारसिं बेखौ माबा लानांगौ बिबानखौ लानांगौ मानो हारसिं दिग्ला होनांगौ NOC मानो होनांगौ अजद मानो होनांगौ जेबो गैया बिथांमोना ट्राइबेल जाब्लाबो जोंहा बुंनांगौ गैया होननानै बुंनाया जोबोद गोरोन्थि जादों जोबोद इनाय जादों बिनिखिनि फलखौ भुगिनांगोन हाग्रामा महिलारि बिथांमोना गाव हारसिङै डिक्टेटरशिप लानानै जुदि बेखौ खालामदोंबा बिथांमोना भुगिनांगोन बिथांमोना दायनिगिरि जानांगोन आरो दायनिगिरिनि थाखाय बिथांमोना खर जुनांगोन बिथांमोना ओंखायनो बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि जायनिखि फरायसा फरायसुलिफ्रा दुखुजोंनो गोरबोआ दुखु लानानै इयुनखौ खुंसिन बिसोर साननानै बे आवगायबोदों आरो बेखौ माबा खालामदों बे मोनसे जाथाय जादों जाथाया खिन्थु ओरैनो जायाखै बेनि थाखाय फरायसा फरायसुलिफोरनि दायनिगिरि नङा दायनिगिरिया जाबाय जायनिखि रुलिंआव दङ BTC-आव जाय सामलायगासिनो दङ UPF हानजानि हाग्रामा महिलारि बिथांनि दायनिगिरि जागोन आरो जुदि बेखौ मावबाय थायोबा बिथांमोना खिन्थु इयुनाव बिथांमोना माबा मोनगोन बिनि फिननायखौ मोनगोन फिथाइखौ मोनगोन बिथांमोना बे 14टा जनगोष्ठीखौ जुदि बिथांमोना जुदि बेबायदि अलखदाव खोख्लैयोबा अलखदाव गोलैनांगौबा बिथांमोना बिनि उत्तरखौ एन्सारखौ होनांगोन फिनखौ होनांगोन आरो हाग्रामा महिलारिया NOC होनाया खिन्थु जोबोद दुखु जादों हाग्रामा महिलाया बेखौ खिन्थु उद्योग खालामनांगौ बिथांमोना अल पार्टी माबायाव लिंनांगौ आरो गासैबो बर'नि ट्राइबेलफोरनि बिथांमोना संगठनफोरखौ लानानै मोजाङै सावरायनांगौ बेबायदि डिक्टेटरशिप खामानि मावोब्ला हाग्रामा महिलाया खिन्थु सानसे बेलासे मोनसे सम बिथाङा बिनि उत्तरखौ फिनखौ होनांगोन जुबिन गार्गनि खोथाखौ आं बुंनो सानदों जुबिन गार्गआ बुंदोंमोन राजनीति नकरिबा बन्धुসকল राजनीति नकरिबा बेबायदि मोनसे बिथाङा बिराद डायलग होदोंमोन जोबोद ओंथि गोनां आं बेखौनो बुंनो सानदों जे असम गभर्नमेन्टआ राजनीतिनि खान्थियाव राजनीति खान्थिखौ लानानै खैसारि सारबाय थादों नामा डक्टर हिमन्त बिश्व शर्माया आंहा माने सन्देह जादों आरो नङाब्ला बिथाङा थाबैनो दाखालि एसेम्बलि लिंनानै एसेम्बलियाव मानो बेखौ माबा होनांगौ एप्रुभेल माने होनांगौ प्रप'जेलखौ माने पास खालामनांगौ सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिसिम बिथांमोना मा मोजाङै मोजां एक्सपार्ट कमिटि एबा गोरों मानसिखौ लानानै बिथांमोना मा सावरायगासिनो मानो थाबैनो बे सिगांनि ST जेनिखि दङमोन बिथांमोनखौ मानो न' हियार खालामनानै बिथांमोनखौ मानो खैफोदाव खोख्लैनो थाखाय नाजाबाय थादों आं डक्टर हिमन्त बिश्व शर्मायानो आं नुबाय बिथाङानो एडभान्टेज लादों हारिफोरनो ST होब्ला जोंहा बुंनांगौ खिन्थु बे खोथाया जानो हाया बेवहाय खुनु जुक्तियानो गैया खुनु बेबायदि फर्मुलायानो थानो हाया जे गोदानै मोनद' हारिफोरखौ ST खालामगोन आरो गोजामफ्रा खहा जाया बे जानोनो हाया खहा जाथारगोन बेनिखाय दिनै अनजिमाखौ नायब्लाबो जों नुयो जे जोंहा 14टा गाहाम जदिउ हारिफोर दङ बिनि अनजिमाया 45 लाखफोरल' आरो बिथिंजाय गोदानै अनजिमाया माने हारिनि अनजिमाया खम 6था खिन्थु बिसोरहा 1.5 कोटि आसामनि गासै जेसेबां सुबुं अनजिमा दङ बेनि खावसेयानो बिसोर अब्ला माबायदि बेलेन्स जानो बे बेलेन्स जानोनो हाया आरो थाखानाय STफोर माने फोरनि जेबो खहा खालामालासिनो गुबुन ST होगोन होननानै बुंनाया जेबो ओंथि गैया बे जानो हाया ST थाखानायाव गोदान ST खालामोबा खहा जाखागोन STआ मोनसे बेवहाय सोर बि सोर पि सोर मा बिनि खोथा फैया ST खालामब्लानो जोंहा खहा जाखागोन बेखौ जों बयबो बुजिनांगोन बेनिखाय गेजेर गेजेर बाथ्रा बुंनानै बा बिसोरहा मोनब्लाबो जोंहा बुंनांगौ गैया जोंहा खहा जायाबानो जाबाय बेखौ जों साननाया गोरोन्थि जागोन